बिराद गरम सान्दुंबो आजां गाजां ओंखायनो दा नैबे माजाखौ लोंना लागोनसै आरो लोगोफोर बेसेबा खम ओमफ्राय दाबो बेसेबांबा गिदिर गिदिरखा जाम्बाखौ मोजां होनबा आंनि जागोनखौ मानो जाबाय थादों नोंलाय Hello everyone, good morning. खुलुमबाय लोगोफोर. Welcome back to my new vlog in todaysvlog6761 channel. आंनि todaysvlog6761 channel नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनैनि गोदान ब्लगआव बरायनानै लानाय जाबाय. आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासे नायलांगोन. ओमफ्राय आंबो जा हायो नोंसोरनो मोजां भिडिअ देखायलांबाय थागोन. ओमफ्राय दा टाइमा माने दाथ' फुङानो मर्निं ओमफ्राय बारा गोबाव गैला आफ्टारनुन जाथारनोसै. दाथ' 11:30 जाबाय. आफ्टारनुन जाथारनोसै 12ता जाबानो. ओमफ्राय दा बे 11:30 टाइमाव आं बे भिडिअखौ खालामनो आखायाव लाबाय. अब्ला नोंथांमोना नायलांदो दिनैनि बे ब्लगखौ. ओमफ्राय दा नै आं दा फिसा न'नि गार्डेनाव दङ लोगोफोर. बिबार बारि फिसा गार्डेन न'नि जेरैबो बिबार दंजोबसै नै लोगोफोर नैबे जाबाय गलाप फुल दाउदै ओरैबो दं नैबे जाबाय बाबानि खिताबफोर ओमफ्राय गस्ला लामदों आरो दा दिनै सान्दुं दुंदों नालाय अखाबो हागासिनो ओमफ्राय दा दिनै सान्दुं दुंनायखाय नै एसे जे लामस्रां मोनबाय लोगोफोर बिबार जोबथार नै लोगोफोर बिबार जोबथार नोरैबो बे जाबाय न'नि फिसा गार्डेन माने न'आवनो साजायजोबनाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे बाथ्रा खिथा नागिरदों नैबे बिबारनि रङाथ' नै बेबायदिसो नै बेबायदि गासिबो बिबारानो बेबायदि जोबसै नै आरो कालारहा बेबायदिनो कालारजोब बे बिफांनि बिबारा जबा बिबार बियो सेस बिबारा बेबायदि कालारनि जोब आरोखि गोमोस्लिउ ओमफ्राय बेहा मारै बिदि जाखो हारसिं गोजा जाबाय नै लोगोफोर बे बारसेल' गोजा ओमफ्राय गासिबो नै बिदि कालार जोब बे हारसिं गोजा आलदा आरो बिफाङा नै बेनो माने थगायाखै बे फांसेनिनो दालाय बेबो बेलाय गासिबो रङा बेहा हारसिं आलदा गोजा जाबाय ओमफ्राय नै बिस्रा गोमोस्लिउजोब आरो दा बेखौनो आसुरित मोनदों आं लोगोफोर मारै बेबायदि जाखो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायबानो जाबाय माथो बेबायदि जाखायो ना मायो मा मावदों थुलुसि दै गुदुङाव थुलुसि बिलाइ होदों गाइखेर एसे थुलुसि बिलाइ ओमफ्राय नैबे जाबाय गावनि साबुन बेबि सप बाब थुखैजानाया बेवहाय आरामसो मोनदों बे मानसियानो गोलोमखायो नालाय जि मोजां फुथुजाखायो सरि मोजां थुखैजाखायो नै बबे जि मोजां थुखैजाखायो नै बुबु दा नै बाबाया दुगैखांबाय थान्दा मोनबाय बे दा ओमफ्राय दा बेनो आं थाव फुनग्रा लायनोसै गावनि जनसन बेबिनि थाव ओमफ्राय पाउडार लायनोसै दा नै बबेयाव दं जाखो थावखौबो दा बे पाउडार जाबाय नै जनसन बेबिनि पाउडार बियो ओमफ्राय मोनसे क्रिम बे हिमालयनि बेबि क्रिम थावबो दा थावबो नांगौ थावखौ लानो बावदोंमोन लोगोफोर मोनथाम दा नै मोनथाम लाबोबाय मोनसे हिमालयनि बेबि क्रिम मोनसे जनसन बेबिनि ओमफ्राय नैबे जनसन बेबिनि बेहा जाबाय अइल लानो होबाय बिखुङावबो थाव फुनबाय बिराद मोजां नुखायो बेबायदि खायलेंबासो साबसिन नुयो बियो थान्दा मोनबाय खिफिलायबावदोंसो थाव फुननायावनो नों खिफिदों बाबु ब्रेड नोङो बाबानो थाव फुननानै होखांबाय ओमफ्राय दा बेनो गस्ला हैनोसै आं गाननो आखाइ गान्दाखौ दा माबा गुदाम गोनां नागिरबा उनासै ओमफ्राय दा नै लोगोफोर आं गस्लाखौ नागिरबा उनासै दा बिमाया नागिरफैसिगोन आखाइ गान्दा दंमोन ना बोरै ना सुनाय रानाखैमोनथाय रानाखै दा दा नागिरबा मोनासै लोगोफोर बबाव लामखो ना बाहेरायावसो लामदों नामा सुनानै ओमफ्राय दा नागिरनो जारला जाथारबाय हारसिं रायलायबाय बाबा नानि बाबानि गस्ला गानहोबाय बिमाया गानदो
बाबरे गस्ला गानबाय गस्ला दे फुनानैसोलाय काजल दल'खौनो थाया फुनबाबो एसे फुनग्रोनो मोनबा नै दा एसे फुनबावनांगौ लेबेलाय फुनगासिनो दा लोगोफोर एसेयावनो सिरि मोनो दा उन्दुगासिनो गोदो दुगैखांनानै फुथुदोंमोन फुथुबा उन्दुआ आखाइयावसो उन्दुयो दा नै ना थांख्रियावबो फुना होबाय लोगोफोर सिरि रायलायबानो जाया एसेयावनो सिरि मोनो गोरा रायलायजाया ओमफ्राय नै लकेल दावदै रुदोंमोन नालाय दा लोगोफोर गोदौगासिनो नै होख्लायनोसैलाय बेजों ओंख्रि गैयाना जेबो दालि जहलल' ओमफ्राय बे दावदै रुनाय बेखौ जिरनानै ओमफ्राय एवफिननोसैलाय सामब्राम बरानो ग्रेभिनो ओमफ्राय होख्लायनोसै जानाया नोंबो जायो दा ओमफ्राय नै लोगोफोर दहायथ' दावदै रुदोंमोन ना दा बेखौ जिरनानै लाबाय आरोखि बेखौ जिरनानै लाबाय ओमफ्राय बेखौ थाव सामब्राम बानलु होनानै ग्रेभि एवफिनसिगोन आरोखि लोगोफोरनिबाव ग्रेभि माने ओंख्रि गैया नालाय बेजोंनो दिनै जासिगोन मोनसे दं 1 2 3 4 5 6 7टा दावदै दङ बेयाव बिदै दा नैबाव एवनानै लागोनसै ओमफ्राय दा नै लोगोफोर दहाय दावदै रुदोंमोन ना दा बेखौ एवखांबाय ओमफ्राय बुस्थुखौ दावदैखौ ग्रेभि खालामनाय जायासै ओरैनो फ्रायल' एवबाय आरो लोगोफोर दा बोलाना नायसै होमब्ला दा नै लकेल दिमा दा बेखौ एवखांबाय फ्राय ओमफ्राय ग्रेभि एवनो नागिरदोंमोन ना दा बेखौ माने टाइमबो थोआसै नालाय दा बेखौ ग्रेभि खालामासै एसे हाखु जाबाय ओरैनो फ्रायल' खालामनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा दाउ बयलार बे दाउ बयलारखौ थुखैजाया खिबाव खि दंजोबो नालाय खिरा लिटार फिथार थुखैजाया नै थुखै नागिरदोंमोन दा नै लोगोफोर माजा लोंनोसै सान्दुं गोसाथारना बेनिखायनो माजा लोंनोसै ओमफ्राय बेनिखायनो गजा जानोसै गोदै गजाखौ जानोसै ओमफ्राय दा बारा थिग जानाय नंला आरो थान्दा नङा फ्रेसाबो दोनोब्लासो कारेन्ट गैया गोबावथारसै 3 उइकसो जाबाय कारेन्ट गैया सप्ताथामसो दा बेखौनो जानानै गोजोनानै लानोसैलाय लोगोफोर गरम बोथोराव ओमफ्राय दसे थानानै खान्थाल जानायबो नुगोनसै लोगोफोर स्प्रिं मोनसे गजा मोनसे बे रानगासिनो खावसे जागोन आंनि एसे देरसिनखौ जानोसै माजा नैबे खाबाव लुनानै लोंसै माजाखौ नैबे खाबाव ओमफ्राय नै लोगोफोर लांथियासो दं आं बिराद गरम सान्दुंबो आजां गाजां ओंखायनो दा बे नैबे माजाखौ लोंना लागोनसै आरो लोगोफोर ओमफ्राय दा गजाबोथ' नोंथांमोनहा नुखाबाय गजा राननायखौबो बेखौ जानोसै ओमफ्राय माजा लोंनोसै ओमफ्राय नै लोगोफोर दाथ' बेलासि जाबाय लोगोफोर दा एसे बेलासि बाय समा माने ओंखामखौथ' दहायनो जाखांबाय नोंथांमोन ओंखाम जाखांनायखौ देखायनाय नुवासै दावदै ग्रेभि एवनो होन्दोंमोन ना फ्राय एवनानै जाबाय दा बेखौ नोंथांमोन देखायनाय जायासै आरो ओमफ्राय नै दा एसे बेलासिबाय दा नै जोगोनार फिथाइ खानानै लालायबाय लोगोफोर बारियाव आं सिगांनि ब्लगाव देखायदोंमोन ना नोंथांमोननो लोगोफोर जोगोनार फिथाइ माबायदि थायदों बेनि सोमोन्दै आं ब्लगाव देखायदोंमोन ना दा बेनिनो फिथाइ आरोखि नै लोगोफोर मोनबाय बिसोरो ओमफ्राय माखासे फिथाइखौथ' एन्जरा जाजोब्बाय आरो ओमफ्राय माखासेयाथ' अन्थाइ सिरिदोंना बेयाव बुख्लानानै सेवलाजोब्बाय ओमफ्राय दा माखासेखौ 10टा 15टासोआनो एन्जर जाबाय ओमफ्राय दा नैबे नै थाइनै खाना लाबोदों आरोखि गोमोन नैबेखौबो लागावनोसैलाय लोगोफोर मेंग' बेखौ होख्लायनोसैलाय थाइजौखौ न'नि थाइजौ बेबो ओमफ्राय बेनिफ्राय खान्थालबो हानदों आरो माखासे फंबाया दा खान्थालबो जागोन बेखौबो जागोन ओमफ्राय दा आं लोगोफोर नोंसोरनो फिथाइ थाइजौ खान्थाल जानायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे बिराद मोजां आंनि गोसोनि गोजोननाय बाथ्रा देखायनो सानदों आरोखि लोगोफोर मानो होनोबा जोंनाव मोनसे ड्रागन बिफां दंना लोगोफोर नोंथांमोनाथ' ड्रागनखौ मिथिखायो मा बुस्थु दा नैबे ड्रागन बिफाङा जोंना नै दा बियो बिबार लाहांबाय आरो लोगोफोरनि फिथाइ थायसिगोन दा बेनि थाखाय बिराद खुसि आं लोगोफोर माने ड्रागन फिथाइखौ जे जोंनावबो मोनजासिगोन माने जोंनि बारियावबो ओंखायनो बिराद खुसि आरो लोगोफोर दा बेनोसै आंनि खुसिया नोंथांमोननि सिगाङाव जों बेखौनो शेयार खालामबाय बिराद खुसि आरो आं लोगोफोर आरो ओमफ्राय नोंथांमोना आं मोनसे बुस्थु देखायनो सानबावदों माने मा बुस्थु नोंथांमोनहा नुबा मिथिगोन दा नोंथांमोना देखायनाय जासिगोन आरोखि लोगोफोरनि नैबे बिलाइखौनो देखायनो नागिरदों आं लोगोफोर नोंथांमोननो नैबे जाहैबाय फुदिना होनो बेखौ नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो फुदिनाया मा बुस्थु माने बियो अनेक बुस्थुआवनो बाहायजायो आरोखि फुदिनाखौ माने बायदिसिना रोखोमावनो जाजायो आरोखि बियो माने देहानि थाखाय मोजां मेडिसिन बायदियानो ओमफ्राय बेखौथ' माखासे जुसफोरावबो सेबनानै लोङो माने होफानानै बिदिनो खुसेर बिदैफ्रावबो बेखौ एसे सोरबा माने बबेबा जायगायाव होफाना लोङो आरोखि लोगोफोर माने जुस थुसफ्राव ओमफ्राय बेजों लोगोसे बेखौथ' बाथोनबो जायो न'फ्राव
माने जोंनो जायो आरोखि न'आव बाथोन हिसाबैबो बाथोनबो ओमफ्राय बे देहानि थाखाय बिराद बेनिफिट गोनां आरोखि लोगोफोर बेखौ जानांगौ बेनो जाबाय नै पुदिना बिराद बुरजा दं नैबाव पुदिना बागान ओमफ्राय दा आरो बेजों लोगोसे नैबे जाहैबाय बिसलकन बे जाहैबाय बिसलकन दानफ्लांनाय सिखा बौनाय बायदिसिना बेखौ उनग्लिनानै होनांगौ आरो लोगोफोर अब्ला माने थै गनायफोरा बन्द जायो ओमफ्राय सानायफोरा एसे खमायो आरोखि बेखौ होयोबा बे जाहैबाय बिसलकन दा ओमफ्राय आं लोगोफोरनो खान्थाल बिफाङाव थांगासिनो दा ओमफ्राय बेयाव सासे फंबाया दानगासिनो आरोखि खान्थाल गोथांखौ माने बिगुर सैलाबगासिनो दा बेखौ नायहैदों खान्थाल जानोसै आरोखि लोगोफोर नैबेनो जाहैबाय नै खान्थाल बिफाङा बेनो खान्थाल फिथाइयाथ' नै बाब्रै दिरिदां माने बेयाव सिगां लानजाय गोलावसो जाफैग्रोदों बेयावसो मोनथिदों मोनबाय होननानै जोंनि खान्थाला जै थाइसे मोनबाथाय हुरमुर मोननानैनो जाजाया आरोखि लोगोफोर माने जास्लाबनो नोना आमथिसुवासिमखौथ' थाखाया मालायफोरनि जाजाहां जाबा जोंना जोबहैनाय जायो आरोखि लोगोफोर नै दा सिगां एडभान्स दाख्लैनो जाजादों आरोखि बे फिथाइया ओमफ्राय आं दिनैसो देखायदों माने खान्थाल फिथाइ जानायनि सोमोन्दै बेनो बिफाङा बोरायथारबाय बिफाङाबो बिराद फुरानासै बेफोरलाय नै फिथाइया बेखौनो जाहैबाय खान्थाल फिथाइया बेनो ओमफ्राय नै खान्थाल फिथाइखौ मालाबानो दानखांबाय गोथां माने गोमोनाथ' मेरला दं बिफाङा गावनायबानो गोमोन सिरि गारजोब्बायसो ओमफ्राय लानजाय गोलावा जाफैयो आरोखि लोगोफोर दा नैबे गोथां बेखौ नै आथा फुगारदों हाग्रायाव माने हाग्रायाव साबसिन खारो नालाय आरो जोगोनार बिलाइजोंबो खारो जोगोनार बिलाइजों साबसिनबाव खान्थाल आथाखौ फुगानो दा फुगारगासिनो गोथां दाननानै बिगुर दानलाबबाय दा बेखौ जानोसै लोगोफोर दा नै एसे बिगुर बे माखासे गोथां थानाय दंना बेखौ दानलाबफिनबावबाय मोजां दा खान्थाल गोमोन सिरलाबायनायफ्रा बिराद मोजां खिन्थु बेगरा ओंख्रि जानाया खेबथामसो जाबाय जोंहा बिराद सेरे मोजां आरो खान्थाला जानो गोदै माने गोथाङावबो जायो बे फिथाइया माने गोथाङै जाग्राखा आरोखि बिराद गोमोनावथ' बिराद गोदै जायो ओमफ्राय गोथाङावबो मोजां आरो जानो ओमफ्राय माने खायफा गोथाङाव बारा थिग जायाना गोमोनावसो जाग्रा दङ खायफा दा बे ओमफ्राय जोंनिया गोमोन जाग्रा आरोखि लोगोफोर ओमफ्राय दा नै लोगोफोर खान्थालखौ दानजेनबायानो माथो सिखा खंखाइ उनावसो फैनाय नुयो केमेरायाव इलाय उनावसो फैयो खलथाव खनखांनासो बा नै लोगोफोर बिसौबा मिथिजानायसै बेखौल' जागोनबो आङो माने गरम जायोना मोनायाव बिराद प्रटिन दं बे खान्थाल फिथाइयाव मागोना एल पि स्कुलफ्राव मोनो खान्थाल जाबा बोलो जायो होनलायनाय जानांगौ आरो खान्थालखौ मालाय हारसाफ्रा जायो माने आं ओमफ्राय जानो बायो बानलु संख्रि ज्रोम बानलु थफा सिफ्लेनानै जाबा बिराद गोथाव मोनो आरोखि दा मोननैसो जानोसै आरो लोगोफोर उफाय गैयैयाव बेनोसै ओमफ्राय दा बेखौ दानखावबावगोन मोसानो बागुरुम्बा दा नै दानखावबावबाय लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ जानोसै संख्रि फुननोसै ओमफ्राय बेखौ जानोबा मा नांफागौ दे लोगोफोर मोनसे बुस्थु नांफाबावगौ बेयो जाहैबाय केरासिन केरासिन मोननो थाङा थाव गुबैयाबो सोलिगोन आरो लोगोफोर जा गिदिर जाबावबाय दे दाख्लैनो खानांगौलै एन्जरसो जालाजोब्बाय ओमफ्राय नै लोगोफोर बेसेबा खम ओमफ्राय दाबो बेसेबांबा गिदिरखा दाबु जाग्रा नै दाबु खान्थाल दाबु आसि गिदिर जामा बिदियासो गोथावसिन बिदिया थाइजौखौनो ओरैजों लेबनो मोननांगौलै हिमु साला हारसिंसो जादों लामाखौ मोजां होनबा आंनि जागोनखौ मानो जाबाय थादों नोंलाय मानामोन नों जासननायखौ जायो मानो जाया नों जाखोन्दाखौ दानै लोगोफोर जोगोनारा बांफैहांगासिनो खानानै लाबोथुमगासिनो आरो खाबावनांगौ दं जा गिदिरखा नै दाउजों जागोन दा मोनायाव थाइसे नैबेखौ जानांगौलै गोदै जागोन ओमफ्राय दा नै लोगोफोर खान्थालबो जागासिनो ओमफ्राय दा थाइजौबो जानोसैलाय नै लोगोफोर खान्थाल थाइजौ जादों आरोखि दा खान्थालखौबो जागासिनो ओमफ्राय दा थाइजौ जाबावनोसैलाय थाइजौ गोथां नैबेथ' नै माखासे गेसावसो बे हाख्लानासो गारनांगोन जों जानो थाखाय नै बेखौ देना लाबाय सामब्राम गुफुर दं नैबे जाबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय नैबे बानलु गोथां बेखौ देनोसै खलथं होनसै दा जोंना बाहाया होहाबबाय देनाया बानलु गोथां सामब्राम गुफुर
दाउसा फिसाया बुरजाथारलै नै लोगोफोर जोंना मानसिखौबो रायलाय नोंलाय रायलायनाय देखायलायबाय दे लोगोफोर नोंसोरनो नैबे बिमा बैसोर फिसा हेल' माथो बोरै माबायदि गेलेयो बोरै हगारलायखाया बेखायनो नायनो नै अडियेन्सफ्रा जोंनो थाहैनाय सोलिया होनदो दा जुगाव केरासिन बावो मदिया हरला लेबु सेबसनबाय नै बाथोनाव बानलु बाथोनाव लेबु सेबसनबाय लेबु बिदै मारै फालावल' होखोरा बानलु बाथोना रेडि जाबाय हिर'निबो हानानै दोनद' बिसि बिसि दा नै लोगोफोर रेडि जाबाय जानोसै दा जानानै लानोसै आरो लोगोफोर बानलु बाथोनाव फुनबाय गोखैया लेबुनि रसखौसो बांसिन मोनबाय गोखैथारलै लोगोफोर गोखैथार लोगोफोर नोंसोरबो जादो सान्दुं गोसायाव जाय जाहोनाव दं खाथिबा जोंनाव जाफैनो हागौमोन नोंथांमोना जाजोबनो हानाय नंलालै बेखौल' जानोसैलै लोगोफोर गोखैथार जाजोबनो हाला लोगोफोर सिखारसै आं जाला बिदि थाथोंसै दाबो रोगाखाङा दा जोगोनार फिथाइ रोगानो थांगासिनो आंबो लोगोफोर बिराद बुरजा रोगानांगौ दं सेवलाजोब्बायसो माखासे बे गेसावखौ मा खालामबावनांगौ नै सेवनाया अमानो रुनांसिगोन बेखौ जि साइसमोन लोगोफोर सेस एन्जर जाजोब्बाय जि मोजां मोजां फिथाइखौनो नुवाखै जाला एन्जरा अफ्लंजोब्बाय बावबो नै एफाग्राब खस्थ'यै मोननायखौ अफ्लंजोब्बाय एन्जरा अफ्लंजोब्बाय दा नै लोगोफोर जोगोनारखौ खानानै दोनफैजोब्बाय न'आव नै मेरलाथार बेलाय बै थाइथामाबो गेसावबावसो एन्जर जानाय ओमफ्राय नैबे बस्थायाव माखासे दं नै लोगोफोर दैनाव जानांसिगौ बेखौ माइ गायोबा माने माइ गायनाय समाव ओंख्रि क्राइसिस जायो नालाय ओंख्रि आन्दायो बे समाव अखा बोथोर जानांसिगौ आरो दा मोनायाव थाइसे जानाय जासिगोन दाउजों थाम्फैजों दावहा जाबायलै दिनै थाम्फैजों दावहा थाम्फै बुथारलायनायल' थ' गाइस दा नै बेलासिबाय आरो समाबो 6 बाजिबाय ओमफ्राय दा आंबो बे समाव दुगैखांनानै लाबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय दा आं माखासे दसे उनाव भिडिअखौ इन खालामसै अब्ला नोंथांमोना दसे नायलांबावदो लोगोफोर दा नै दा ओमफ्राय खानाय खानखांबाय नै लोगोफोर आयनायाव नायनानै आयना जिख्लाबसेयाव लोगोफोर दा बेलासि सम जाबाय नालाय दा बयबो साहा लोंनो नेलायगासिनो उनाव आंनि उनाव दं माने आंबो नेदों बिसोरबो नेगासिनो साहा लोंनोसै बेलासियाव साहा नांथारगौ नालाय लोगोफोर दा साहा लोंनानै लानोसै र' दा साहाखौ फुदुंखांनो हाखायाखै नायना आं साहा फुदुंग्रायाव अ माथो फुदुङाखै दाबो खोमसिलायबाय माला मोनलोंबावगोनलै लोगोफोर साहाखौ दाबो फुदुङाखै आंलाय फुदुंदोंसो सानगासिनो दा ओमफ्राय ओंखाम संग्रायाव नायफैदों आं लोगोफोर साहाखौ मानो दाबो लांदिया होननानै ओमफ्राय दा ओंखाम संग्रायाव नुफैबाय साहा फुदुंग्रा रावबो गैया माने न'आवनो रावबो गैया आरो माने ओमफ्राय आं सानदों साहाखौ फुदुंगासिनो दं होननानै दा ओंखाम संग्रायाव हाबनानै नायबाय आं रावबो गैया साहा फुदुंग्रायानो ओमफ्राय साहाखौ लाबोसिगोन नामा साननानै बाहेरायाव जिरायनानै नेगासिनो आं होमब्ला दसे थाथ'बावनोसिगोन लोगोफोर माब्ला मोनलोंगोनथाय साहाखौ अबाव थांजोबखो साहा फुदुंग्राखौबा दा ओमफ्राय नै लोगोफोर माने साहाबोथ' फुदुंथ'खायाखै नालाय ओमफ्राय दा आं ओरै लामाथिं दसे फैबाय आरो लोगोफोर बाहेरायाव माने एसे बार जालाबायनोसै ओमफ्राय दा ओंखारबोबाय आं नै लामाथिं माखासेयालाय ओमफ्राय लोगोफोर आं दा दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानाखिसै बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक खालामदो आरो भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै होदो आरो माबाफोर बुंनांगौ दंबा कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि टुडेसव्लग इउटुब चेनेलखौबो जोबथारनायाव साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अब्ला गोजोनथोंसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट ब्लगाव